27 आरो 28 डिसेम्बर 2025 इं मायथाइयाव तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 20थि बोसोरसालिया जथुमा आरो 52थि कुमारिघाटा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जखनथाइ आरो कुमारिघाटा प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि थान्दै जुथुम बे जुथुमखौ लथिबारि फाख्रिबारि गेजेर फरायसालियाव खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों आरो बेनिनो दिनै गिबिसिन खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ लानाय जादों। दा बे जुथुमायाव माखासे बर' थुनलाइ आफादनि माखासे हाबाफारि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे हाबाफारिखौ लानानै जे साननैनि हाबाफारि बे साननैनि हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। बे जुथुमायाव गाहाय आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथांमोना बे जुथुमायाव गेवलां मेलाव बाहागो लागोन आरो बे मेलखौ जाफुंसार होनायाव बयनिबो हेफाजाबखौ आरसिनिफ्राय जों खावलायनाय जादों।